खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 एप्रिल 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। आयआ बांनो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरिफोरखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ बांसिन गोजोनगोन। गियानाबो बांनो हागौ। गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरिफोरखौ मोनगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खरावबो अनलायनो फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजावबो दिनै लोगो लेवा बांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजाव मान सनमान बांनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायफ्रा देबार नांनो हागौ। गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ अब्लाबो नाथाय गोसोनि साननायफ्रा गोनो गोथो जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोबां रोखोमनि जेंना जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ सोरजोंबा दिनै रायखोमा जानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो आरो गोनां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन सोरबा गोजाम लोगोखौ दिनै बहाबा लोगो मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन देहाया मोजाङै थागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोबां बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन आरजिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जागोन लाइमोनफोरा दिनै जोबोर खुसि जागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।